बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों। गुड मर्निं लोगोफोर आं मोनसे मा होनना बुंगोन गोदान भिडिअ लाना फैदों बावदोंसो गिबियावनो नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय आंनि इउटुब चेनेलाव सासे ब्रादारा मा बुंखो सोरनिबा खियावनो थाम्फै बाया सोरनि खियाव थाम्फै बाया बेखौ लोगोफोरा भिडिअखौ स्किप खालायालासिनो नायनानै बुजिनानै ला। माने सानजा आरो सोनाबनि एबसुफोरजों आलादा होनना बुंदों साननायफोरा बे थारैनो नंथारगौना सानना नायदो लोगोफोर। आं बिदिबा स्क्रिनाव होगासिनो दा दसे उनाव इउटुबला गावसोर देरहायाखै बे गासिबो सिटिं गोजासो। प्रमद बर'ना खुगाबो गेवामोन मेगनबो गेवामोन एक्सनारफोरनो दाबो आथोनाबो हरनो हायाखै मानसि बुग्राफोरनोनो केस होथोंलाय सोर बिसोरो मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो लाजियोसो आं नोंसिनि मानसिफोरखौ। खिन्थु बिटिसिआव प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो। आं दाख्लै बिपिएफखौ दुखु मोनाखैथ' एमएलए खौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनसारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायलायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन। जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिश्वनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबिनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नैबिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा मिथिबाय। खिन्थु बर'फोरनि थाखायथ' बिजेपिआबो मोजां बिटिसिनि थाखाय दा इउपिएल हाबसननायाव गाज्रि जादों नोंसोरो दुखुआ बेल'। बिनिफ्राय दा जाय सरखार सालायदों बे बिराद जाम्बा ना जाम्बा खियावबो जाम्बा बिनि खियाव थाम्फैबो बाबावा गासिबो खोथाखौ आं बुंजोबनो हायो खियावबो थाम्फै बाया बिनि खियाव आं हाबाखैथ' आं इउपिएल हाबाखैथ' बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव। कर'नानि सिगां जोंहा ना माइरङा न'निफ्राय थाङोमोन बड'लेण्ड बासजों आं जानो थाखाय आं बिनन्जय मुगानि थान्दै सुकुर आलि मोजांसो सुकुर आलिबाबो नोंसोर सुकुर आलि बायदिखौनो साननो रोंबावा नोंसिना मोनजाबानो मोनलोंबानो जायो होननायसो। मायथाइयाव बिटिसिआव सोर सरखार दामारमोन कंग्रेसजों बिपिएफजों लोगो जा बिलाद नार्जारि इउपिएल होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलाय लायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबोखादोंमोन ना एनडिएफबि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै हाब्बाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया
ओरै सालाखाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया बिशालनो गिलास लाबो आरे आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मा माथाफोराल' अके होनदों आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै BPF ना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै 4 तारिखआव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया बैथ' थेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे I10 ना I20 बायबायसो होनहैबाय जों आबसुनि 5,000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोनसो होनबाय उनावहाय दाउ गोसोमा हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होग्रा सरखार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै BTC आव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय रिजुम जागासिनो जोंनाव नेटआ बिराद प्रब्लेम जोंना मियादि फाथा नङाना टावारफोरखौ गायलाबायनो मोना दाखालि उसुलनि मानसि बुग्राफोरखौ मानो दाबो हमनो हायाखै बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों मिथिबाय बुनो हायो हमनो हायो जायनि सरकार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव खुनु ल'आनो गैया पुलिस कानुन जेबो सोलिया नों सिस्टेमजों थांनांगौ मा खालामब्रा प्रमद जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जोंजों चेलेन्ज दाला जोङो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनिखौ गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों ओं सार माबा माबि होननानै किन्तु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आल्लाहखौ जों सुखुआ थ' बिदिब्ला भिडिअखौ नुबाय माबोरै मोनखो आरो मोजां मोनबा शेयार खालायना हो साबस्क्राइब खालामना ला आंनि चेनेलाव गोदानबा बेखौनोसै दिनैनि फुंनि आपडेटआ गोजोन्थों।